아니 bunga 대범 그거 그장시 바람이 안 가요 그장시 바람 만나러 পশ্চিমমালিদা আচ্ছা নর বো বদলিয়া করে বো পার্টিয়া করে তিনি তি প্রমোশন নে বানারম ফাই তামো খানি বুসকাং কে লিসি চংমারি তো গানাউনি তো হঠাৎ কাই অজরাবো তাঙ্গै অ বদলিয়া করে তি প্রমোট হফনে নাংখা जों खाय तीव्र मथा माफायमानि कारनखा महाराजानि आइडियोलॉजी नागै बिनि काहामबाय बिनि खुबाय जागबाय गबावबाय जों बनो एडिसिगा जों जेखायबं थानाय बिगत एडिसिगा जों जेनजागबा आरो बैसा किफिले फैयो आं तीव्र मथा खायो दाबो आरो बीजेपी गा बाहागा गिदि जांमाने बीजेपी गदना सेगाना अनैनो बाजार आनि मबाइल सेय कख्लायजागा हाय नि बगै आं बीजेपी गा माथांगा आं बीजेपी नि दाबाव आरो एडिसिनि ति प्रमोशन एंगै कैंडिडेट चंजाक प्रार्थी जे चंजाक बर बनो लगिरनान बगै नरक प्रस्तुत दङ अजराबो ए जरगा जों दाबाव टिटिडिसि दाबाव 2026 नि सिया जों इलेक्शना जों आरो रिपिट जों कैंडिडेट साब नङ आरो कैंडिडेट ति प्रमोशन एंगै ति प्रमोशन कैंडिडेट अंका हंजा कुमार बनो लगिरनान ए बनो लगिरनान भोटार फायका तिनि बनो लगिरनान बगै जों 56 भोटार जों दाबाव बस फैमिली ने 24 फैमिली ने 26 भोटार 56 भोटार फैगा मथा आखा मथा दंजोंसो ब्रकाय सागो माने बिजि ब्रकाय सागो नों मथा दंखाय याखाय मांला लामा मांला इंगा बिजि बिफायजि इगा ओ आनि सागो साका आरो साका नन सात पारा दुई पारा बिजि बिहना नङा बिबि फायका याखारिया लामारिया नन नाइया हाइगा थांगा साबो सामने जबो ओ इंगा बिबिरो साप्ले मोहला या मोहला सागो बोसोर बेसे सिगां सामने हा बोसोर बेसे सिगां इन सेमानक सेमान दागलायसै सेमान सागो हाके आखालखा मिटिन थांगा जों मिटिन थांगा ब्लक थिगिला इति बाराम दङ आखा समय समयलाय पुरा थाङो समय समयगा पुरा थांनिया आखा कोन बेला लुकिंगा करे नान याखारिया लामारिया हाइगा बे दंमानि बारा खमनिब्रो लबजे थांगा माथांगा ओ लामानि बागै लामानि बागै नाहार मुनो नाहारै बिजेपिआव मा खालाय कथा थांनायगा आबुनि आगोलाव तामुखा ओखाय सो लामाबो रिजिया थकाय 2 बोसोर परेखा लामासो पाइया हाइदि साइकमा दै बोजाउनि आरो इंगा बेराजा उयामो नखन जामो बेराजा उलुवार या रंजा रंजा दैबुरिया आबुनो खा खामि जातिनि नरक ए सिबरनि बागै जों ति मोसागा हामदागै फायगा दं इया जे ब्रदमन थामानि रिया बोसोर सिगां गामि खालायजाक माने यं नङै अमा जों अनेक दुखा माने 75 आनि बोसोर जता के फुलकाला साजाक स्ट्रीट बिया आंगै न तिमी बिजेपिया करे ति प्रमोट पारान बुंता माबो ननला पारा आनि बुंबे